बुंसै आं अर्गानाइजेसन हिसाबै बेखौनो लोगोफैयो जे सेकेन्ड अल बिटिआर डिसेबल क्रिकेट टुर्नामेन्ट खुंनायावहाय माने जोङो जोंनि डिसेबिलिटिनिखौ माने टेलेन्टेड मा बेसेबां माने टेलेन्टेड दं माने जोंनि डिसेबिलिटियाबोथ' माने सासे माने एक्टिभिटि बहुत मोजां माने चेलेन्जेस खालामनो हादों दा आरो गोदान हिसाबै जेनेबा अल बिटिआरनि बेसेबां डिसेबोलफोर दङ माने बिथांमोना माने फ्रायनो नर्मेल बायदियानो खेलाखौहाय गेलेदों आरो जोबोद मोजां नांदों आं बेफोरबायदि खालामनायखौ बे टुर्नामेन्ट खुंनायाव धुबुरियाव बिथाङा माने साख्रि मावो आरो असि मा धुबुरियावमोन आरो बे असि मावो दा बिथाङाबो बहुत माने सापर्ट होदों आरो प्रितम दा माने बिथांमोनाबो जोंखौहाय सापर्ट होदों आरो चक्र सिं आदा थिखादाराबो जोंखौहाय माने बहुत माने हेफाजाब होदों दा बिथांमोना आंनि खामानि मावनायखौ माने आं बुंनायखौ नुनानै माने बहुत माने सहाय होदों बा थाखा फैसाजों नङाबाबो माने खोथा बाथ्राजों बिथांमोना बहुत माने सहाय खालामदों बहुत माने गोजोननाय मोनदों आं आरो बेबायदि मोनबेसे टिमनि गेजेराव जालांगोन दिनैनि गेजेराव बर्तमान बुंनो थाङोबा बिटिसि आव जोंना मोनब्रै डिस्ट्रिक्ट चिरां क'क्राझार उदालगुरि आरो तामुलपुर बिथांमोना टिमफ्रा बहुत माने मोजां आरो गेमखौ आरो गेलेदों बिनि गेजेराव मोनबेसे बबे टिमा उइनार जानो हाखो टिम उइनार हिसाबै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआ माने उइनार जानो हाबाय रानार आपआ माने उदालगुरि डिस्ट्रिक्टआ जानो हाबाय माने जोङो बे सेकेन्ड अल बिटिसि डिसेबल क्रिकेट टुर्नामेन्टखौ बोसोरे बोसोरे जोङो बेखौहाय जों खुंलांबाय थागोन आरो 1000 इयार्ससिमहालागै वेलकाम